ra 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 Thất Fagli, ang segi krungbai. Ang Fagli, na nungsu Fagla. Dahasri, bे आंनि गोसोआ माबा मोनसे जादों। सोरनोबा माबा मोनसे बुंनो सानब्लाबो बुंनो हाया। Bunga मानो? सोरनो मा बुंनो दङ? खालामसना सिथोर बाथोर दा खालामगोन एखुथा एखुथा नोङो आंखौ सैया सैया दा खालामसना सिथोर बाथोर दा खालामगोन एखुथा एखुथा नोंबो आंखौ अनसै अनसै दा खालामसना लोरबां जाना बायफ्लेलांगोन गोसो गोरबोआ फसना नों ददेरे Sona nung do dere Rosi nung do sini Hui bai dom ni ang ni zuli ni sana Unai ni okhrang sarang chizana Hui bai dom ni ang ni zuli ni sana Unai ni okhrang sarang chizana Dandi selo jo manni besoma mithi goda sona beang tiama Dandi selo jo manni besoma mithi goda sona beang tiama Mithi rozi ang bang mithi da besoma bargolang bla ar pui pina Mithi rozi ang bang mithi da besoma bargolang bla ar pui pina
सना नों ददेरे रोजे नों दसेने सना नों ददेरे रोजे नों दसेने फैबाय दं नोंनि आंनि जुलिनि साना अननायनि अख्राङाव सोरांथि जाना फैबाय दं नोंनि आंनि जुलिनि साना अननायनि अख्राङाव सोरांथि जाना आच्छा आदा हाब्लं बै न'आ आंनि जाबाय आरो लोगोसे नोंनि गासै बै धोन सम्पति हा हु गासैबो आंनि जाजोब्बाय नोंथांमोनाथ' आंनि खोथाखौ खोनासङाना फंबाय नाब्ला आंनो साननैसो सम हो नङा नङा आं जेबो गनायनो हानाय नङा नङा नाब्ला फंबाय साननैसो सम होनांगोन नोङो मा जाखो बिफा बिमा बे नबथिखौ जों दिनैनिफ्राय ओंखारलांनांसिगौनो मा अ खोनासं बै न'आ हा हु गासैबो धोन सम्पति आंनि जाजोब्बाय बै आवगायाव बिहामजोनो स्कुटि बायना होनो सना बाना बायना होनो गासै रांखौ आंनिफ्राय लानानै फैजोबदों बै दाहासिखौ आंनो हाबा होगोन होननानै ओइ न' बां हा हु गासैनिबो मुङाव माखासे रांखौ लानानै फैबाय आरो बेजों लोगोसे माब्ला बुङा आंलाय माब्ला बुङा बावगारबाय बै आंनि न'आव थांनानै दाहासिखौ नोंनोनो हाबा होगोन दे होननानै रांखौ लायै लायै फैबाय दा बावगारबाय माब्ला बुंनाय हा न'आ लान्दा खालामना हो आं बेखौ गनायनो हाया आं थांनोसै बिमा बिमा बे जानाय नङा दै नोंथां थाबैनो खालि खालामना हो आं फैबाय दै रथलायना बुंबाय जा दै आं मोनथिखादोंमोन बाथ्राया मा जागोन नोंनि थाखायनो जोंनि नखरा सिलिंखार जालांबाय जाखोन्दै रायखसि गासैखौबो मन'जोब्बाय नोंनो मा बुंदों नोङो मा बुंदों साला नोंखौ नागारला आं दिनै साला आइदै दासो सिनायदों नों आंखौ दासो साला बिहामजो नों मोनसे दङ नों सासे दानोसि मा बुंदों बे सना लादों बे देमा आंनि बे पाटनि दखना गानदों बे देमा आंनि स्कुटि लादों बे देमा आंनि ना बेदर जादों बे देमा आंनि ओइ बोराय खुगा सामलायना बाथ्रा बुं नङाब्ला ओइ मा खालामनो नोङो नों मा खालामनो मा खालामनो हो मा खालामनो मा खालामनो बे हासिसुवाखौ नुवाखै ज्राव होगोन दहाय बिहामजो दहाय आंखौ जि खालामो खालाम आंनि फिसायखौ बिदि दा खालामसै नोङो गैला मानसिफोर सिखारदो बे नखराव मान सन्मान जेबो गैला हा हु न' बां मोसौ बोरमा जेबो गैला माइसुन्द्रि गामिनि जेबो गैला थ' बिसोरनि मेगन सिगाङावनो जों जायखारलांदों बे अखाया इसेल' हायो नामा थोद साला ओंखाम उखैबाय थौ बिमा थौ बिसोरनि मेगन सिगाङावनो गोजान जायगायाव थांदोनि बिमा
सिखारदो Tut! Salah musuh. Hah? आंनि आइफोरजों कार्बन कपि माथो बेखौथ' आंनि बस बायदिसो नुदों आरो सासेयाथ' मादार इन्डिया दा जों बहा थाहैगोन बिफा आंबो बेखौनो सानै सानै फैदों बिमा दा दास्रिमोननाव थाङोब्ला उर्मिला उर्मिला आंनि सना माइनाव माय डार्लिं ओंखाम उखैबाय उर्मिला उर्मिला आंनो ओंखाम लाबो सना माइनाव माय डार्लिं आं ओंखाम उखैबाय लाबो सना लाबो मानो बुजास'ना आंनि ओंखाम उखैनायखौ ओइ उर्मिला ओंखाम लाबो साला बहा थायो हाय डार्लिं नोंनि माइसुन्द्रिया ओंखाम संना दोननायखौ नों जानो सना जोंना आंखौ जोंदों लाबो ओंखाम नो जा थेंक इउ जानो खिया जा आरो सालायनो आंखौ बिदि खालामदों दिनैखौ नै गराय फाख्रिल' नुबा नोंनि गोहोआ नै टाटा बाय बाय आं फैबाय Hey! Rosala! दाहास्रि फिसा आंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो फिसा नोंनो आंनि माइनाव फिसा दाहास्रि फिसा बेसेबां सहायबावनो उदैनि जालाखौ नों आंखौ निमाहा होदो फिसा नोंनि नामा थैनायनिफ्रायनो आंनि खाफाला गब्लं फिसा रोंगोरा आंनि फारसे नाहर
सोर जागोन नोंसोर आं सिनायासै ओंखारलां दानो ओंखारलां रोंग्रा फिसा बिदि दाबुं फिसा बिदि दाबुं आं नोंनि आथिङाव हमना निमाहा बिदों फिसा नाङा आं नोंनि मा जायो आंखौ आथिङाव दाहम लास्रि फिसा नोंनि आथिङाव हमना निमाहा बिदों फिसा आंखौ बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो फिसा मादै बै समनि बाथ्राखौ गोसोआव लाबो नोंनि फंबाय बिथां बसुमतारिनि फाव फान्दायनायाव धोन सम्पतिनि लालसाव जोंखौ न'निफ्राय होखारहरबाय बे हाखौबो फानना जानो नागिरदोंमोन नाथाय रायजो राजानि होबथानायावसो बे हायाव जों थानो मोनबाय गुबुन जायगायाव थांनायमोनब्ला मा जानांगौमोन गोजाम बिथा थानायखायसो खोनासं गोरोन्थिया मानसिनाव जाखायो उन सिगां नाया गोरा जायखौ नोंसोर गावनि नङा सानना जुमुदै गारदोंमोन दिनै बेखौनो नांगौ जाबाय बेखायनो बुङो बर' बोराय बुरैफ्रा अख्राङाव जुमुदै गारोब्ला गावनि मोदोमावनो गोग्लैफिनो नंगौ फिसा नंगौ नंगौ नङा आं जेबो मिथिया आब' नों मानो सिरि थादों ओंखारहर बिसोरखौ दानो आब' नों मानो जेबो बुङाखै फंबाय फिसा दास्रि आंनि बिखाया लांदां जाबाय फिसा नोंसोर सानैल' दंसै बे लांदां जानाय बिखाखौ सेबो फिसा जायहा बिमा बिफा थायो बियो बिमा बिफानि बेसेनखौ बुजि मोना जायहा बिमा बिफा गैया बिसोर बिमा बिफानि बेसेनखौ बुजि मोनो बिमा बिफा थासेयावबो जों मावरिया बिमा बिफाया जादों बोराइ बाथौआ होनाय मोनसे बराद बुहुमाव बयखौबो बायनानै मोननो हायो नाथाय बिमा बिफाखौ बायनानै मोना बोराइ बाथौनि अननायाव नोंसोर सानैखौ मोनफिनबाय आं नोंसोर आइ आफायानो आंनि गेदेर बराद बेनो आंनि मोनफिननाय बराद फिसा आयै नाय आंखौ आंनि हालोदखौ नाय आमाय आरो बाजैया आंखौ गुबुननो फाननानै मा खालामखो आयै बै मालखौ लानानै बेयावनो लानानै फै आं बै माल लानानै फैबाय थादों बे खोरिया बहा लामायाव गोग्लैबोखोलै आंना साला बबेयाव थाबोगानि खोरिया ओइ थेलाबाला रुथ'लै रुथ' थाथ'ला ए गादाब्लाथ' माथो हे जोंहा घरे गंसे गोमादोंलै नों लामाफोराव मोनबोदों नामा मैया जौ फानग्रा हिन्जावनाव फानना फैयाखैथ' नोङो गादाब्लां मा जाखो मैया सोरबा हिन्जावा खोरिखौ सेख'ना लांदोंनो बिरगसानिफ्राय आखल मोजांबासो बावलुनानै जि जाजोब्बाय लिभारखौनो एम्फौआ जाजोब्बाय खोमा थिगानो दं दासो खामानि होदों अब्लासो सम्पति खोनाखौ आं मोनगोन ए दखानि बाबु खुगा हमथाना बाथ्रा बुं साला सैमा गाव मोजां जाग्रो उनाव आंखौ बुं साला आं लोंदों नोंहा मा जादों ओइ बिरगोसा गरम खिथिबा जानाय नङा बावलुनानै मिथिबाय फैगौ समबारे
फैगौ समबारै थांनानै आंनि महाखौ रेजिस्टार खालामना होनांगौ बिनानाव उर्बशियाबो खारबाय हिनजावाबो खारजाबाय दा बुंबाय थासै माहाजोन बाबु फैदो दासो खामानि होदों सम्पतिखौल'सो नांगौ लां लां गादाब लां बे नाब्ला मालायनि खि जाग्राखौ लां उर्मिला नों आं बहा नागिराखै नोंखौ उर्मिला आं नों गैयाब्ला रायजो जानो हाया उर्मिला आं नोंखौ बावनो हाया उर्मिला नों मानो बुजिया उर्मिला नों मानो बुजिया नों मिथिगौ आं माबायदि हिनजाव आंनि नांगौखौ नों सुफुंनो हाया गंसे स्कुटि होदोंमोन बेखौनो नोङो अख्रां सानिफ्राय हाथरखि लाबोना होफैनाय बायदि मोनदोंमोन नामा आरो आं थासान्दियावबो गुबुन सिख्लाजों लाइन मारिनाय आरो मा दंबावो बुंनायसाय नोंनो मा नांगौ उर्मिला जा नांगौ आं बेखौनो होदों आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ बे खनसेखौ निमाहा होदो उर्मिला आं नोंनि आथिङाव हमबावदों उर्मिला आं नोंखौ माब्लाबाबो मोजां मोनाखैमोन बेफोर आंनि फाव फान्दायनायसोमोन आंनि खामानिया जोब्बाय आंहा दा नोंजों जेबो रिलेसन गैला आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि आंनि मुङा उर्मिला राजबंशी सबको लगती हूँ मैं लाल मिर्ची नों जायखौ जोनोम होदोंमोन बेनो जोंखौ दिनै नायखिसै आरो नों जायखौ न'नि गथ' होननानै सानाखैमोन दिनै बिसोरनो जोंखौ नायदों साजन तूने क्यों धोखा दिया तूने क्यों बर्बाद किया बे बिरगुसायानो जागोन जौ फेना फैदों बियो I'm a disco dancer साजन तूने क्यों धोखा दिया ओइ रुथ' शाला सैमाफोर बहा थांनो नोंसोर आंनि बिनानाव उर्बशिखौ नोंसोर फाननानै जाबाय आरो आंनि हिन्जाव उर्मिलाखौ नोंसोर गुबुननो फाननानै हरबाय बेसेबां रां मोनगोन नोंसोरहा लाबो रां आंनो माबा लाबो शाला बिफानि मोदोमा आखाइ होना लाजियाखै सुनि गावनि हिन्जावनि थाखाय हा हु फाननानै दा मोनजा रोङै बायदि सैमा बायदि गिदिं गिदिं जानाया थोआखै मा बुंदों आं सुनि आं हा हु फानदों शाला सुसिनि बिरगुसा शाला नों आंखौ आखाइ होबाय शाला जाखुन्दा नों आंखौ जोनो जौनि जालायाव मानसि सिनायनानै जौनि जालायावनो बिमाखौ बिमा साना बिफाखौ बिफा साना बद गैयै थिउरियानि जोलै थै नों बेयावनो थैना था फै बिमा फै बेनो थैना थाथों थां शाला हाब्लं नोंनि खाफालाबो खबलं ओइ दखानि
ओइ नाब्ला ओंखारोबो माखौ गिदों नोंलाय हाब्लं बुरजाथार फैदों माथो मा बाथ्रा दंफालाय ओइ नाब्ला नोंथांनो जेसेबां हा बन्दक दोनदोंमोन बेखौ सुख'नो थाखाय नोंथांनि नखराव जों फैदों नोंथाङा हाखौ नांगौ होनबानो मोनफिनो नामा नोंथांमोना रांखौ नांगौ समाव लांसिन लानानै थांबाय स्कुटि बायनानै लाबाय माबा माबि बायनानै लाबाय दा हाखौ नांगौ होनबानो मोनफिनो नामा सोरबा बे नोंथांनि फाव फान्दायनायावसो जादोंना आंनिसो फाव फान्दायनाय जाबाय बै दाहारसिखौ आङो हाबा होगोन होननानै बे हानि मुङाव फैसा लांलाय माबा लांलाय लानानै थांबाय बे बिहामजोनो स्कुटि बायनानै होबाय बहाबा बेरायलाबायबाय दा बे हाखौ नांगौ होनब्लानो नोंथाङा मोनफिनगोन नामा बे जायाखै नोंथां मा जायाखैले जायाखै बे नोंथांनि फाव फान्दायनाय बे जायाखै बै रांखौ जि लानानै थांबाय आंनिफ्राय माखासे रांखौ दाख्लैबावबो होनानै फैबाय आं 1,50,000 होनानै फैबाय बहा थांखो आंनि बे राङा ओरैनो ओंखारदों मोनजादोंथ' खियाखो मोना थां नांगौ मा बिरग'खौ नायबाय थादों जायालै थां खोनासं नाब्ला बांद्राय नोंथाङा हसिगाव खोथा दा बुंसै जों गासैखौबो बुजिखाजोब्बाय नोंथाङाथ' हाखौ रेजिस्टार खालामाखै खालामनोसो नागिरदों आरो नोंथाङा रां होनायनि मा फोरमान दं बे हिसाबै नोंथाङा गनायनानै लानांगौ खरगंग्लायनानै फोरमान नांगौ मा फोरमान नांगौ एसेबां रां माखासेखौ लायै थांबाय दा आरो माबा माबि फोरमान नागिरबानो जागोन नामा नोंथाङालाय सोर बे गेजेराव हाबसनला फैनो नों बांद्राय बाथ्रा दा बुं नङाब्ला राङा मोननाय नङा आदै आंखौ जि सानदोंमोन आं दा बेखौ बावबाय आरो हगारबाय बेयाव 1,50,000 रां दं बेखौ लानानै जोंहानि सम्पतिखौ हगारना होदो नङाब्ला नोंखौ बाल्थिं थामले लोंहोगोन आं नै राङा लादो ओमफ्राय बुजिना लादो मोनसे खोथाखौ दिनैनिफ्राय रां होनाय लानायनि जेबो सोमोन्दो गैला बुजिबाय जों फैबाय आदै मादै आरो दाहास्रि थुदो नोंथांनि थाखाय जोंनि नखरा दिनै सिलिंखार जालांबाय आरो नोंथांखौ साबायखर बावनो फैदों नोंथांनि थाखाय जोंनि नखरा दिनै खौसे जाफिनबाय खुलुमबाय मा खालामनो नागिरदोंलै साला नोंनि खुगायाल' गोदै लेब आरो दिनैनिफ्राय आंनि आब'खौ नोजोर होबोयोब्ला यामाय नोंथ' मिथिगौ आंहा मा जालांदों शेष जामाय खतम दाइन आं दं भागिन आं दं बे बागदावलिनि थाखाय नों मानो फाग्ला जादों आं दङ ना आं नोंनो गुबुन हिन्जाव लाबोना होफैगोन भागिन थिग बुंदों आमाय कारेक्ट आंबो लागोन आमाय आंबो लागोन आमाय जागोन आंबो लागोन नै राङा आंबो लागोन आमाय जिंगा सिनाङा आं दं ओइ भागिन
आंसो भागिन नों मानो फैदों साख्रि मावो हौवासाया इन्जिनियार बावसो दान मोनसेयाव 50,000 रां मोनो नोङो आथिं हेबनानै मोनजागोन दालाल नों बेनिफ्राय दानो ओंखारलां नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन ओंखारलांनो होदोंना आङो नोंखौ दिनै नोंखौ दालालि न'खरखौ सिलिंखार खालामनायनि उनाव फैफिन नोङो बुमा दे बुबु सैमा बाग्रा नों आंनि बिनानावखौ फानना जादों जायाखैमोन बुं नंगौ भागिन खोनाबायना रायजोफोर मा बुंदों बियो ओइ साला ओइ दालानि नोंहा बे न'खरजों मा सोमोन्दो दङ गैया गैया जेबो सोमोन्दो गैया गावसो फैनानै बै एंखोरबारि गामिनि आयंनि फिसाला होननानै सिनायथि होयो आरो हा होनि बाथ्रा बुङै बुङै आंखौ बुरखाबाय थायोमोन नंगौना नङा बुं बाबार नंगौ नंगौ नै रायजोफोर बेखौ दा मा खालामनाया मोजां जागोन दहाय रायजोफोर आइफोर आफाफोर आंखौ दंफां सायाव दा आलाय इसोरफोर आइफोर आफाफोर रायजोफोर आंखौ निमाहा होदो रायजोफोर बिथांखौ पुलिसनि दैथायहरनायानो साबसिन मोजां खामानि जागोन बायदिमोन खामानि जागोन दे पुलिसनो हरनानै साबसिन खामानि जागोन ओइ थौदो पुलिस स्टेसनाव पुलिसनो लांथार बेखौ सैमाखौ साला ए भाइफोर खामानिया नाथाय दिनै जाथारनांगोन दै मिन्थिबाय जागोन माहाजोन बाबु जाथारगोन खामानिया खोनासं दारसेया दिनै टाउनाव थांदों बियो बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो स्टेशनाव सफैगोन बे आंनाव रोखा फोरमान दं जेब्ला स्टेशनसिम सफैगोन अब्ला बै लामाजोंनो बियो फैगोन नोंथांमोना हमनानै लाङो दैखांनानै लाना थाङो बै लामाजोंनो लानानै थांबानो जाबाय मिथिबाय बे अर्गेंनि आखायाव सोरबा गोलैयोब्ला आरो रावबो बारग'ना हाबफिननाय नंलिया आंनि मुङा थारुन जायनि मोदोमाव थारुना नाङो बिनि मोदोमा जिउ मोनसेयावबो मानगाया मोनथिबाय टाउननि दादा आं गंसे साखुआनो बिनि थाखाय काफि बिदिब्ला राङा लादो नाथाय खोनासं बेहाय सोरबा नुगोन बै नुहुरनाय हाग्रा बारोब्लानो आंनि गामि आरो बै हाग्रायाव हमनो मोजां जागोन मिथिबाय हाग्रानि मा गोनांथि मोसानि थाखाय लांदाङावसो मैखौ मैहुर खालामनो मोजां जायो नङा नङा नोंथांमोना आं जा बुंदों बेबायदि खामानिखौ माव आं दा बै हाग्रायाव थांनानै थाहैनोसै मिथिबाय बस बस बै फैनायानो नामा दाहास्रिया नों जाबाय मै आं जाबाय मोसा दा माबोरै बारग'नो राहाया दिहुन माबा आं नोंसोरनि मादै खालामदों आंखौ थांनो हो ओइ होसो Hei, Roto, serang. Hei, Hogar. Dah sini nak. Hei. Ya.
नोंखौ आं आगोलनिफ्राय एसेबां मोजां बुजायबाय थाबाय नों फंसेबो बाथ्रा खोनासङासै नङाना दा आरो आंहा गुबुन लामा जेबो गैला मिथिबाय दासै नों बायदि गाज्रि मानसि आंखौ जेब्लाबो मोना आंनि फंबाया मोनथिब्ला नों जेब्लाबो गनाय नङा ओइ दासि रथ' दासि दा मा जाबावगोन दे साला सैमाफोरा रांखौ लानानै बहाबासो खारबाय नामालै बहा मा खालामना थाहैखो बिसोरो दा फंबाया मिथिबा मा जाबावगोन दे आरो आं नोंखौ नुबोब्ला आंनिख्रुइ गाज्रिसिन रावबो जानो हाया मिथिबाय बुथारमारगौमोन नामाब्राबलै आंखौलाय फंबाय फंबाय बिरगौसा Sırrı ha? Urmila işte Urmila abi yok kendim ben Urmila konuştuk sıra Oi Nabli roto Hei Oi Nabli roto बहा थांदों नोंसोरलाय बेयावनो थाथ' ओइ गादाबलां बेफोरखौ मा खालामनाय जादों नोंहा आं खालामाखै नों गदाय लाना खारदों होननायलाय आं लाबोबाय खोनाबाय नाब्लि खोनाबाय गादाबलाङा मा बुंदों खोनाबाय खोनाबाय गोबां खोनाबाय आंनि मुङा नाब्लि गन्थंआबो हंलिलि नों हिनजाव गोदान लानो हायोबा आंबो हौवा गोदान लागोन बिदायसै नङा नाब्लि इसोर आं माब्लाबा बिदि बुंफेराखै हास्तिखौ नांला नामा ओइ साला खैमानो फिसाला गादाबलां आंनि गन्थंआव मोसौ हालिसे हाबलां ओइ इसोर साला खैमानो फिसा थांजाम खोमानांगोन आं साला नाब्लि इसोर नों नङाबा थांनानै थानानै नङालै आयै नाब्लि आयै बे मोसौफोरा आंनि आइ आफाया हरनाय सम्पत्ति नोंनि नङा आंनि रांजों गला होदों बेफोर राङा आंनि बेयाव नोंहा जेबो मोन्थाय गैया नाब्लाबोदां थांदो नोङो इसोर नों मा बुंदों नाब्लि मा जागोन दालाय आंहा हले जेबो दाय गैया आंनि दाहोना थानाय बेथना बेनो जाबाय साले सैमा बुदां आइदाय नाब्लाबोदां हिनजाव नुबा सिगां फैबाय आङो मोसौफोरा होलांदो जोंना दे बोदो Maday apa? ओंखारबो आं मा लाबोदों नायलाय मा जाखो नोंखौ आं बिदि सानाखैमोन मा नों मा सानदों
जोंखौ बिथाखै सानदों दिनैनो दानो नोंसोर सानैखौ आं जुलि 의자씨. 옆으로 스랑 튀잖아. Oh yeah.